नै लोगोफोर जोंना साजायनाया खमथारलै एसेल'थार आरो नुदोंना लोगोफोर जोंना नै थालिर बिफाङाव बिलाइआनो गैया गांसेल' दं ओरैबो गांसेल' थालिरा दानजोबदां र' एथमबो गैयाना बायनो हाया सिं दामनि लोगोफोर फैसा गैया फैसाजों बेदर जागोन नांगौबा लोगोफोर र' दामनि लोगोफोर आं सिंखौ लागौ आदै बे जोंना आदै आदैया गावदोंमोन लागौ लोगोफोर मोटे टाकले लेखा फरा नालागे बानायनाय मडेला गासिबो जाजोबो नै दामदों